खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय दिनै 5 मार्च 2022 इं सनिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि बायदिसिना जाहोननि थाखाय आखाइनि दोहोना जोबस्रांनो हागौ जेरैथिंबो सांग्रां जानांगोन। वृष राशि मुवाफोर लुगैनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा नङाब्ला जेंनायाव गोग्लैनो हागौ गोसोखौ हमथा। मिथुन राशि माबा मोनसे मोजां दोहोन आरजिनो हागोन गोसोखौ गोजोन मोनगोन। कर्कट राशि गोजोननाय गैयैजों सम हगार हरनांगोन जेखि जाया गोसो हमथाना सोलिनांगोन। सिंह राशि फालांगि मावनायाव रां खहा जानो हागौ जेखि मावा सांग्राङै मावनांगोन। कन्या राशि बोरैबाफोर हिन्जाव मोननो हागौ नखराव गोजोन मोनगोन थासारिया मोजां। तुला राशि बबेबा जायगायाव बेरायहैनो मोननो हागौ गोजोन मोनगोन। वृश्चिक राशि सोरजोंबाफोर गोसोआव दुखु मोननाय खोथा बुंजानो हागौ गोसोखौ लोरबां दाखालाम। धनु राशि दाबसे जायगायावनो थारथेनो हायै जानो हागौ गोसोआ उसुखुथु मोनगोन धैर्य हमनाया मोजां। मकर राशि दोहोनफोरखौ बांहोनो हागोन नखराव जौगानाय फैगोन। कुम्भ राशि माबाफोर बायोब्ला सांग्रां जानानै बाय खहाफोर जानो हागौ जेखि बाया मानो साबधान जा। मीन राशि दिनैनि साना गोथार सान जुलिफोर लानो हागोन मोजां खामानि मावनो हागोन। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै गोजोन्थों।